나래봐 하시라. 잘 정답이 드레스 마시겠는 거라나. So boraयलायबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे दिनै बिमाखौ लाफानानै आरोना बिमा जोंनि आइनि बिहामजोखौ लाफानानै दिनै फुंसे नैबे गोदान भिडिअ बरायहरलायबाय आरोना जों दा गौराङाव फैलायबाय दान्दिसे माने एसे बेरायग्लांनो होननानै स' नोंबो रोङा आंबो रोङा जोंनि संसार स' नायदो आरोना जों दा माने बिसालाव थांनानै फैखांबाय आरोना बेखौबो जों दा सोफादेरसै स' नायदो इन्जय आरोना आदैमोन स' दा जोंनि बिमाजों आंजोंनि दुखुखौ सोर मिथिनो आरोना ओरै जादों माने केमेराया स' बिमाखौ माबायदि नुखो होमबा जोंनि आइनि बिहामजो बायदि नुबाय होननांसिगौ जाहैबाय दा लास्टआव दा बिमानो आं दै थान्दा मोनसे लोंहोनोसै आरो बेजोंनो डाइरेक्ट गारि गाखोना होलांफिनसै आरोना जों स' रायमना बिबारा नैबाव आरोना माने रायमनायावहाय बिबारा गैया देग्लाय माने होनना बुङोब्ला थांनाय बोसोरावथ' बिराद माने फेमास जादोंमोन नालाय देग्लाय ओमफ्राय बे फेमास जानायनि लाजिनांनानै देग्लाय बाराखै आरोना दाखालि सासे फंबाय आंनि भिडिअ बानायना हरदोंमोन आरोना स' देग्लाय बेरायनो मोननाय नंला थांनो मोननाय नंला स' गौराङावनो अयथासार रायमना दं आरोना देग्लाय फाइनालि माने जोंहा बिमानि स्प्राइट लोंनायजों गोसो गैयाब्लाबो दिनै गुदुं हाव गरम बोथोराव माने फिन खेबसे गोजोननायखौ जासिहरनाया जाहैबाय गेजेर खन्द' भिडिअआव नोंथांमोना नायबाय थानायनि थाखाय दासिमबो नोङो भिडिअआव दङ आरोना नोंखौ आङो मोजां मोनदों स' नायदों नोङो गोजोननाय थादों जोंना बिमाया माने आंनोहाय दिनै चावमिन जाहोनो नागिरदों आरोना उल्था इफेक्ट जादों आरोना बिमाखौ माने सानाबो ओरैसो नालाय ओरैसो लानांगौ आरोना स' माने बिमाजों आंजों दिनै चावमिन जासै आरोना बे दौलाय आं दौलाय जोंना मबाइला थगाया मिथिया जोंना सैथोखौ सैथो खोन्थायो ना मा होनो आसोलफोर माने जों गवायावसो दंफैयो आरोना नै गवा बेलाय खुदुमलायगासिनो बिसोर देन्जार गावनि थैखौनो दौवोना बिसोर फिसाफोरनो मोनसेफ्राव नुयो नोंसोर माबाफ्राव नुलाबायनो हागौ आरोना माने देन्जार आरोना बिसोर दा स' नायदो जोंनि चावमिन जानायखौ जेरावबो सिगां जानायल' दाजादों बेसोनासो गुब होदोलै जेरावबो सिगां जानाय लाजिबावो बे जानो आं दौदो होनबाय सफैबाय आरोना मालाहाय चावमिन चिकेन चावमिन आरो दे नायलायबावो हासुला माथो नों जानांगौ आरोना मल जानानै मल खिफैनांगौ आरोना सम खिफैनायाबो मल जानांगोन जानाया मल जानांगोन आरोना जादो बिमानो खिफैना होदो आरोना मोजां आरोना स' लाखिथ'लायबाय आरोना जानायखौ दान्दिसे देखायनानै बिमानि जानायखौ नाय फंनैसो जायैनो मानसियाथ' ओरैबायदि मैदेरसो जालाजोब्बाय जायैनो मैदेर बायदि जाजोब्बाय मानसियानो एकदमबारे आइनि बिहामजो बायदि जालांजोब्बाय मानसियानो दा बेखौ मा होननांगौ होनबा आइनि बिहामजो आइनि बिहामजो माने आंनि बिमा स' माने राननानै जानो नागिरै बे मोनसेखौनो बे बोलाय आं बोलाय जागासिनो आरोना जानाया दहाय बेनिफ्राय थाहैलायबाय ओमफ्राय आं दा नैबे आंनि खाथियाव लाबोलायबाय जागासिनो आरोना जोंहा जानो सिख'लायगासिनो नों मोनजाला जिबनावबो मिथिया लुगैदों दाना जालांखाबाय आं मोनजालाय मा बिमा नों जानानै आं जानाय आरोना बिमा जादो मोनजासिगोनखाय सामस बायहोयो बिसोरनो हमनानै पियासआव जा एबार जानोसैलाय आरोना जासो बिमा मल जानानै मल खिफैबाय था बिसिनियाव दा आंनि अननानै जा आखावजोबखा खावलाय दुमब्रां जालायनाय जाखा थ' फाइनालि जानायनि लोगोसे रिल्सबो बानायबाय आरोना जोङो
माने जाखांबाय आरो ना केमेरायाव मिलायनांबाय एसे जेराव न'आव थांसै ओरैनो जाखांबाय नालाय बेलाय मा बेरायबाय थानो सामफ्रामबो नुबाय थाखानाय आं गैला माथो एकथायावनो गारि गाखोना फैसिखाबाय आं ओंखायनो ओरैथिं माने रायमना दं आरो ना मा बेरायबावनो बे सामफ्रामबो बेनि बे खालि आं चावमिन जानोसो फैखादोंमोन आरो ना ओमफ्राय बे जायगायाव एसे नमना गालांनो होननानै स' मा माने बिमाया दैज्लां फिसा फिसौनि थाखाय ड्रेस बासिगासिनो आरो ना बेखौ नायो बेखौ फसाया बेखौ नायो बेखौ फसाया माने बबे बैसोआव बबे बैसोआव बेसेबांखौ गानहोनो बेखौ साइजखौ नायगासिनो आरो ना मानसिया एभेलेबेल नालाय गासिबो खाना जाजोब्बाय आरो ना मानसिया ओरैबायदि जोंना लागासिनो दिनै थांखासिगोन ओरैया ओरैहाय माने संसारनि जिनिससो आरो ना क्रिम थिम उन्दैबोआबो माथो दंबावो ओरै गुदामसो आरो ना ओमफ्राय हाबलांसिमोन आंहा गुदामाव ओरै माने जोंहा संसारनि नांसिगौ नालाय नागारखानानै बुथुमखाना लानोसै संख्रि फानलु आसार जोबनो गैया मा आसार लांफानि बिमा फैलाय आसारावबो साबसिन नायलाय ओरैनो जालाबायनो दा बिराद मोजां ना गरम बोथोराव जानो मोजां मोनो ओंखाम जोंब्रा ओंख्रि गैयाबा मिरामिसबा माने आसारजों जायोबा खहाबो आरो ना थ' मा होनबावनो बेदरखौ बालाफोरावल' माबा बेदरखौ बारा दानफ्लेला आरो ना खोथाफोरखौ बारा बोफ्लेला स' बेखिनियावनो माने फोजोबनानै माने आङो मबाइलखौ माबा खालामनानै डाइरेक्ट मा होनोमोनलाय केमेराखौ अफ खालामनानै पकेटाव सिफियाव सोनानै माने आं गारि सालायसै बायदि मोनबायमोन आरो ना स' टाटा बाय बाय आंना खिथुथिंबो मेगन दङ बाबु मिथिबाय स' टाटा बाय बाय आइनि बिहामजोखौ लाफानानै टाटा बाय बाय आरो ना नोंथांमोनखौ स' दिनैनि बे 40 सेकेन्ड बा माबा 4 मिनिट 5 मिनिट भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय स' बाय बाय